दिनैहाय बाक्सायाव दङ लोखि बाजार खामार दैसायावहाय ब्रादार फ्रान्जेलनि हाबा आरोना नोंथांमोना बयबो मिथिखागौ ब्रादार फ्रान्जेलखौहाय बिथाङा बिराद गिदिर इउटुबार आरोना बर'नि दा ब्रादार आंखौबो इनभाइटेसन खालामनायलाय दा हिसाबैनो आङो दंफैयो आरोना आं एसे देखायलांनोसै ब्रादार फ्रान्जेलनि मिसेसखौबो अनजालि बिसिखौ ओमफ्राय हाबाया जागासिनो दङ दायो दा फाइनालि आं मोनफैखाबाय नै ओरैहाय आं देखायलांनि आरोना नोंथांमोनाबो नायलांनो हागोन आरो नै फ्रान्जेल उइथ बालि हाब्लागनि सिङाव जागासिनो दं दिनै हाबाया नै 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 दे ब्रादार थेंक इउ कंग्रेचुलेसन ओमफ्राय रेडि जागासिनो अ हाबा होखांबाय ना होथ'वाखै होखांबाय आदसा आदसा माबेनिफ्राय लाबोदों होनदों हिन्जावा खाथिनिनो बारा गोजान नङा खाथिनिनो आदसा हिन्जाव जाबाय आंना फगफुरनि देलायगासिनो दङ आंबो ओंखारथ'वाखैनो औ दा फैनायनि थाखाय साबायखर आरोना औ औ दसथा लोगो मोनफिनगोन औ दे ब्रादार दे दा देलायगासिनो दं आरोना बिदि नै जोंना साराबो फैदों जों ज' फैदों आरो नै दा दसेनि उनावनो आं एसे देखायगोन दायो हिन्जाव गोदाना फट' लागासिनो आरोना नै ओरैहाय जोंना ब्रादारा नै लाखांबाय गरमा अयथासार दा औ नै फट' लागासिनो आरो माबायदि मोनदों गोसोआव मोजां दा औ दा फट' लाखांबाय थांनोसै आरो दायो हौवा गोदान हिन्जाव गोदाननो बोर सारस्रिलांसिगोन आरो जोंथ' होखांबायानो आरो ओमफ्राय जों थांसिगोन दायो नै कंग्रेचुलेसनसै ब्रादार एसे नामलां बेरायहैनोसै दायो नोंसिनि एरियायाव फैबायब्ला जायगाखौ नायलांसिगोन ने बेवहाय जासिगोन दा बेबायदि आरोखि थांसिगोन जोङो दे नै जोंना मेदामाबो नै सारखौबो लिंहरनायलाय दा साराबो फैदों आरो नान्दि आयुर्वेदिक स्ट'र दा बेबायदि आरो फ्रान्जेल ब्रादारा सिगांहाय सानावहाय मुलिबो लायखांबाय फादारनि थाखाय आरो मादार आरो फादारनि थाखाय दा बिदि आरो अब्ला बिदिनोसै नामलां एसे नायदो बेरायलांनि नैबेयावहाय लामा सेर सेर बर' बिमाफ्रा माने बिखुङाव बन लायै लायै फानदों आरो लामायाव जिरायनानै ओइनि आं एसे जुम्बुनि गारबोबाय आं नै बै साइडआव थानाया गासिबो बर' बिमाफ्रा आरोना ओमफ्राय बै खोलाथिंजायबो दङ आरो लाइन लाइननो बैथिंजाय दंमोन ओइनो बैयाव दङ जिरायनानै दङ ओइलाय हनै आं बिराद गोजाननिफ्रायसो जुमबोबाय आरोना नैबेफोर गासिबो बन मुथा मुथा आरो मथा मथि दासिमबो बन फाननानै जायो आरोना बर'आ बिराद दुखुनांथाव माने दुखु मोनदों आरो ओमफ्राय रेडिअखौ लांनोसै आरो जोङो दायो नामलां फारसे नैबेयाव एन्ट्रि खालामदों SSB फोरनि माबा दङ एन्ट्रि खालामनानै थांसिगोन आरो ओमफ्राय नैबे न'आ बिराद मोजां आरोना गोबां मानसिफोरखौ बेयाव रिल्स लानाय नुयो आङो नैबे न'आव दायो जोङो थांगासिनो दङ नै बेबायदि मोनफैबाय आरो गेट मोनहैथारसिगोन आरो मोजाङानो बेरायनोहाय ओरैबायदि नेचारेल जायगा साउन्ड पलिउसन गैया बिफां लाइफां गैया नै दा बेयावहाय गेट मोनबाय आरोना एन्ट्रि खालामसिगोन बेयावहाय दायो जोंनिफ्राय डकुमेन्ट श' खालामगोन मथा मथि भटार आइ कार्ड माबा माबिफोरजोंनो जायो औ एसे बेरायफैबाय जों ज'नो दसे मिसेसखौ लानानै फैबाय नै बिदि आरो गेटआ मोजांथार ओरैबो गेलेमफुजोंना गोदान जाबाय ओमफ्राय नैबेयावहाय दायो एसे डकुमेन्ट श' खालामहैनानै थानोसै गेटआ बिराद मोजां बानायथारदों नै फिसाब्लाबो आरोना एन्ट्रि जाखांबाय दावखोलांनोसै आरोना बैफोरो बिराद मोजां मोजां नै सिनारिफ्रा दावखोलांसिगोन थान्दाल'खा ओरैबायदि नेचारेल जायगा साउन्ड पलिउसन गैया ओरैबायदि गारि घरा गैया क्लिन आरोना नै बेरायनोहाय मोजांथार फरेन कान्ट्रि भुटानाव हाबफैब्ला माने गोसोफोरखौ बिराद मोजां मोनो आरो फ्रेश मोनो आरो दा नै गारि सिङावहाय खेबाय आङो एसे बारा क्लियार फैयाखिसै पिकचारा खारन नैबे ग्लासावहाय
मैला दङ हाद्रि दङ बिरादनो ओरैहाय दै थांबाय ओरैहाय नै जों दावखोलांनि माबायदि जायगाया मा मोजां मोनदों हा बेरायदों बहाय फैदों होनदोंमोनलाय नामलां ना मा होनो नामलां रायजोफोर नामलां मोजां बेरायनो गोजौनिफ्राय बेबायदि नुहैनाय भिउ पइन्टफोरखौहाय दोमै दोमैल' आरोखि ना बे इन्डियाना नै बिराद दोमैल' ओइफोरबा मा जायगा जाखो बेफोरो नै माबासो दैलामसो अयथासार खामानि मावगासिनो दङ हैनो गावसिनो ओइलाव नै खामानि मावदों नै मा खामानि मावदों मोनफैसाबाय नै दैया बिराद मोजां नै गाहायावहाय थान्दाल' दुगैलादों मानसिफ्रा एसे नामलां टाउनाव बेरायलाबायनानै थांनोसै फिसानो बिराद मोजां थान्दानो थ' एसे मैगं बाजारावहाय शपिं खालामनानै थांनोसै ओमफ्राय मैगं बाजारावहाय मैगंबो लानानै थांनोसै आरोना एसे नामलांनि भुटाननि मैगं जानायहैनि आरो दिनैहाय ओरैबायदि मोजां नाय सिरि जांख्ला गोजौआवसोबाव मैगं बाजारा नायनि मा मैगं मोनो बिसोरो मा मैगं जायो फार्स्ट टाइमावनो नुबाय आं दिंखिया मैगं नै थारुन अर्गानिक गोजा आरोना बिराद मोजां मैगं नै बेबायदि मोनो सब राम्रा छ हुनु राम्रो छ आच्छा नै बेबायदि आरो बिराद मोजां नै अर्गानिक मैगं नै ओरैबो नै बे गासैबो सबजि बाजार आरो मोजांथार नै बेफोरो मा मैगं जाखो बेलाय आजोनाय देन्था ना मा होननांगौ जाखो बेबायदि आरो नै हाब बिदि दोनजोबखायो नै मालाय मैगंफ्रा बिराद मोजां दङ नै एसे लालाबायनानै थांनोसै जोंबो नै नै ओरैहाय बिराद मोजां दै दङ नै थान्दाल' दुगैनो हागोन गोसोला नै गोग्गोल'खा मैलाङैखा बिदि आरो ओइ नै जोंनिया मैगं नायगोमोरलाबायगासिनो दं माखौथो हामजादों मैगङा मा मैगं नायदों आरो इयो आजोनाय देन्था होनदां ना मा होनो माथो बुस्थु बेलाय जानो मा बुस्थु बिराद मोजां दं नै मैगंफ्रालाय ने नै मोजांथार भिउ पइन्टआ